हेलो फ्रेंड्स, बड' निउज इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै रादाबखौ जोबजासे नाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि रादाबाव। गोजोनथाव खौरां, नेपाल हादोराव बर' आइजो कुन्जुलता बर'नि देरहासारनाय। नेपाल हादोराव 14 आगस्ट खालारसिम जालांनाय इन्टारनेशनेल चेम्पियनशिप 2021 एथलेटिक्स खारनाय सनानि मेडेल देरहासार जानो हानाया आसामावनो गोग्गानाय लाबोदों। नेपाल हादोरनि काठमान्डुआव संयुक्त भारत खेला फाउन्डेसननि बानजायनायाव आरो नेपाल हादोरनि नेशनेल स्पर्ट्स काउन्सिलनि हेफाजाबाव 7 बोसोरनिफ्राय 80 बोसोर बैसोनि हौवा हिन्जावफोरनि एथलेटिक्स बादायलायनाया जादोंमोन। बेनिनो 40-50 बोसोर बैसोनि 100-200 मिटार गोजान खारनायाव बाहागो लाना उदालगुरि जिल्लानि पकटपारा गामिनि थागिबि कुन्जुलता बर' दैमारिया सनानि मेडेलखौ देरहासार जाना लाबोनो हायो। बिथाङा भारत हादरनि जानानै सेनियर इभेन्टआव बाहागो लादोंमोन आरो भारत हादरजों लोगोसे आसाम BTR ओनसोलाव गोग्गानाय लाबोदों। मख'जायोदि BSBKF इन्टारनेशनेल बादायनायखौ इन्डस्ट्रि अर्गानाइजेशन ISOआ दैदेनदोंमोन। लोगोसेनो मख'जायोदि बिथां कुन्जुलता बर'आ उन्दै बैसोनिफ्रायनो खारनाय गेलेनायाव बाहागो लाबोदों आरो खम समनि गेजेरावनो गोबां रायजोआरि, हादोरारि आरो मुलुगनाङारि गेलेनायाव बाहागो लाना गोबां मेडेल देरहासार जानो हादों। नाथाय बेबायदि सासे हादोरारि गेलेगिरिया गोबां मुं खामायनो हादोंब्लाबो दिनैसिमबो आसाम सोरखारजों लोगोसे थांनाय BPF सोरखार थासेयावबो बिथां कुन्जुलता बर'नो थांना थानो साख्रि मोनसे खाबु खालामना होयैया जोबोद दुखुनांथावना। बिथां कुन्जुलता बर'आ बावैसो जापान हादोरावबो मुलुगनाङारि सिनियर एथलेटिक्स बादायलायनायाव भारत हादरनि जाना बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। गेलेगिरि कुन्जुलता बर'आ मोननै सनानि मेडेल मोननो हानाय बिथांजोखौ BTRनि गेलेमु आयदानि दावबायसा बर'आ 2 लाख रां अनसुंथाइ होगोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। क'क्राझाराव कासि बेरसे मुगैथाव जाथाय सोमजिदों। फिसौआनो बिबौखौ बुथारदों। बे जाथाया सोमजिदों क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय नायखेगाव आमगुरियाव। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला 60 बोसोर बोराय बैसोनि बिबौ मुन्ना मुनादाखौ फिसौ एलिसा मुन्डाया बुथारदों। मख'नो गोनांदि एलिसा मुन्डानि बैसोखौ 24 बोसोर होननानै मिथिनायजों लोगोसे बिथांखौ पुलिसा खानो हायो होननानै सुलुङाव फोरमायदों। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमनानिफ्राय लांखार जानाय आरोबाव 19 गथ'साफोरखौ पुलिसा स्किमनिफ्राय बोखांदों। शुक्रबाराव चिरां जिल्लानि सदर काजलगावआव थानाय जिल्ला पुलिस नायदिंगिरिनि मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसामनि स्पेसियेल DGP LR बिष्णोया मिथिहोदोंदि चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमना ओनसोलनिफ्राय लांखार जानाय 19 गथ'साफोरखौ स्किमनि दाब दाब जायगानिफ्राय आरोबाव बोखांनो हादों होननानै। चिरां जिल्लानि लोगो पुलिस नायदिंगिरि लबकुमार देखानि दैदेननायाव आसाम पुलिसा सा स्किम, खोला स्किम आरो सोनाब स्किमनि दाब दाब थावनिफोराव गथ'साफोरखौ दोनखोमानाय थासारियाव बोखांनो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बोखांनो मोननाय 19 गथ'साफोरनि गेजेराव 9 हिन्जावसा आरो 9 हौवासा। बेनि गेजेरावनो 5 बोसोरनि उन्दै गथ'साजों लोगोसे बिमाखौबो बोखांनो हायो होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों पुलिसा फोरमायबावनाय बायदिब्ला गथ'सा लांखारनाय जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ पुलिसा थांनाय माखासे साननि आगोल खानो हानायनि उनाव गुबै जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो आसाम पुलिसा थांनाय 7 आगस्टनिफ्राय 12 आगस्टसिम गोख्रों संदाननायाव गथ'साफोरखौ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि थांनाय जुलाइ दानावबो चिरां पुलिसा स्किमनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय 14 गथ'साफोरखौ बोखांनो हादोंमोन। खौरांगिरि मेलाव LR बिष्णोया बुंबावोदि गथ'सा लांखारनाय जाथायाव चिरां जिल्लानि देवस्रि ओनसोलनि खायसे सुबुङा लोब्बा दं होननानै मिथिहोनायजों लोगोसे बिसोरनि हेंथायै गोख्रों संदाननाय खामानिया सोलिगासिनो दं होननानैबो फोरमायो। चिरांनि दाब दाब जायगायाव दैबाना जादों। जोब जोब अखा हानायनि जाहोनावनो चिरां जिल्लानि दाब दाब जायगायाव दैबाना जादों। चिरां जिल्लानि बिजिनि महकुमानि सिङाव थानाय गं 7सो गामिफोरा दैबानानि सिङाव। माजारबारि, सिसुबारि, खुरजाबगुरि, सन्यासिगुरिखौ लाफानानै गोबां गामिनि रायजोफोरा बे दैबानानि सिङाव दङ। मोनथिमोननाय बायदिब्ला आइ दैमानि बांबोनाय दैनि थाखायनो दैजों बुंफबदों बेफोर गामिफोरा। बेफोर ओनसोलफोरखौ नायगिदिंहैयो BTCनि मावफुंगिरि सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, बिजनि मिउनिसिपेल बर्डनि आफादगिरि गणेश्वर गयारजों लोगोसे बिजनि महकुमा खुंथाया। गुवाहाटी पुलिसा लांखार जानाय खुदियाखौ 48 घन्टानि उनाव बोखांदों। थांनाय साननैसो सिगाङाव गुवाहाटी नोगोराव थानाय बशिष्ठ ब्रह्मपुत्र हाथाइनिफ्राय दान मोनथाम जानाय गोरलै खुदियाखौ खावनानै लांखारनाय जाथाया जानानै थांदोंमोन। बशिष्ठ पुलिस आरो आसाम पुलिसनि क्राइम ब्रान्चआ शुक्रबार बारायखालि दान मोनथाम जानाय गोरलै खुदियाखौ बोखांनो हायो। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला गोरलै खुदियानि बिमाया थांनाय 13 आगस्ट खालाराव बशिष्ठ पुलिस थानायाव लांखार जानाय गोरलै खुदियाखौ लानानै FIR होनायबो जादोंमोन। मख'थावनादि पुलिसा बे जाथायखौ लानानै 5 सुबुंखौ सोंनाय फिननाय खालामनो थाखाय हमना लाबोनाय जादोंमोन।
पुलिसा मोनथिहोबावनाय बायदिब्ला बे जाथायनि गुबै दायनिगिरिया जाहांगीर आलम होनना सिनायथि होनायजों लोगोसे हमनो हानाय जायो होननानैबो मोनथिहोयो। जाहांगीर आलमा पुलिसनि सोंनाय फिननाय खालामनायाव गुवाहाटी नोगोरनि थेरेनपारा इटा फाटानि पुनु होननाय नखराव दान मोनथाम गोरलै खुदियाखौ लाखिनाय जादों होनना बुंथिनायनि उनावनो पुलिसा जुनु मुंनि आइजोनि नखरनिफ्राय बोखांनो हायो। मख'जायोदि गोरलै खुदियाखौ बोखांनो हानायजों लोगोसे जुनु मुंनि आइजोखौबो हमो पुलिसा। दासिम बे जाथायजों सोमोन्दो थानाय सा 7 सुबुंखौ पुलिसा खानो हाबाय होननानै मिन्थिहोबावदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। खुंग्रि दालाइसा एबसुआ दालाइसा एबसुनि सिङाव थानाय दैसुमगुरि गामियाव दैबाना जानायखौ नायदिंहैनाय आरो दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों। रायजोआव जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गोबां दै लोमसावना सुबुंफोरनि खहा लाबोदों। न' बां लामा सामा लोमसावदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।